बिपिएफ राजखान्थि हान्जानाव केन्डिडेट गैला एबा बिजाथि गैला एबा मानसियानो गैला, जायनि थाखाय बे समाव मन्त्रियानो काउन्सिलाव बा काउन्सिल बिसायख'थियाव ओंखारनो गोनां जादों। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथिलाइ बे बिजाथिलाइखौ फोसावनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों जे बे समाव बिटिआरनि जे भैरबकुन्द बियाब, बै भैरबकुन्द बियाबाव मोनसे समनि आसामनि मन्त्रि बिथां रियन दैमारि, बे रियन दैमारिखौ बिजाथि महरै फसंदों बिपिएफ राजखान्थि हान्जाया। आरो बे बाथ्राखौनो फिनजाथाय होदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानाव केन्डिडेट गैला, बिजाथि गैला एबा मानसियानो गैला, जायनि थाखायनो बे समाव काउन्सिलाव मन्त्रि सासेया बिजाथि एबा बे समाव बिसायख'थि गेलेनो फैदों होननानै बाथ्रा बुंथिदों। जोबोद गाहाय थाखोआव बिथांमोना मन्त्रि जानानै बे समाव गाहाय थाखोनि मोनसे काउन्सिल बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां जादों मानसि गैयिनि थाखायनो होननानै अजद खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बिथां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानि सेथि पेजनि जे बिजाथिलाइ फोसावनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। बे समाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव सासे मन्त्रिया जे काउन्सिलनि मोनसे बिसायख'थि, बे बिसायख'थियाव काउन्सिलनि मोनसे बिसायख'थियाव माबोरै बाहागो लाफैनो हाखो? जोबोद मोनसे गाहाय थाखोआव बिथांमोना दावख्लायबाय। मानसि गैयिनि थाखाय, केन्डिडेट गैयिनि थाखाय बेफोरबायदि बिथांमोना हाबा मावदों होननानै बाथ्रा बुंथिदों। सासे मन्त्रिया बे समाव गिबि मन्त्रिनि थाखायसो सिन्था खालामनांगौ एबा साननांगौ एबा बे समाव डिपुटि सिएमनि थाखायसो साननांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे गिनायनि बाथ्रा गैया, जे गिनायनि बाथ्रा गैया, जे बे समाव बिथाङा थांनाय 20 बोसोराव रायजो राजाफोरनो बिथाङा मा मावदों, रायजो राजाफोरनो बे समाव बिथाङा मा मावनानै होदों, मोनसेबो बिथाङा दिन्थिनानै होनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे मोनसे काउन्सिलनि बिसायख'थि जाय गावबुराजों समान, दा बेफोरबायदियाव सासे मन्त्रिया माबायदि बिसायख'थि गेलेफैनो हाखो? मानोना बिथांमोननाव बिपिएफ राजखान्थि हान्जानाव बे समाव बिथांमोननियाव मानसियानो गैला, केन्डिडेट होनो थाखाय बिथांमोननाव सुबुं गैला, दैदेनगिरि गैला, जायनि थाखायनो बे समाव सासे मन्त्रिखौबो मोनसे गाहाय लेभेलाव लाबोनो गोनां जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। ৰাজনৈতিক দলৰ উদ্দেশ্যটো হ'ল নিৰ্বাচন খেলা। আচলতে বিপিএফৰ কাউন্সিল সমষ্টিত থিয় হ'বৰ কাৰণে কেণ্ডিডেট নাই, মানুহ নাই আৰু সেইকাৰণে মন্ত্ৰী এজনে নামিব লগা হৈছে। এইটো এটা পাৰ্টীৰ কাৰণে লাজৰ কথা হয় আচলতে, কাৰণ তেওঁ কেবিনেট মন্ত্ৰী আছিল। তেওঁ মন্ত্ৰীৰ পৰা মুখ্যমন্ত্ৰী হ'ব লাগিছিল, উপ মুখ্যমন্ত্ৰী হ'ব লাগিছিল। তেখেতে কিন্তু কাউন্সিলত নামিছে। তে মন্ত্ৰী এজন গাঁওবুঢ়া লাইনত আহিছে আৰু সেইটো আচলতে লাজৰ কথা হয়। কওঁতে হয়তো তেখেত বেয়া পাব, কিন্তু বেয়া পালেও কথাখিনি সেইটোৱেই হয়। তাৰমানে বিপিএফৰ কৰ্মী নাই, কণ্টেষ্ট কৰিব পৰা মানুহ নাই। মানুহৰ অভাৱৰ কাৰণে এতিয়া যিজন মন্ত্ৰী আছিলে, এটা সময়ত 10 বছৰ মন্ত্ৰী হৈ আছিল, তেখেতে আজি কাউন্সিলৰ নিৰ্বাচন কৰিবলৈ আহিব লগা হৈছে। আৰু সেইকাৰণে তেওঁ বিপিএফ বা ৰিহণ দৈমাৰী আমাৰ কাৰণে অন্তৰায় নহয়। আমি জানো যে 20 বছৰ এমএলএ হোৱাৰ পিছত ৰাইজে তেওঁক প্ৰত্যাখ্যান কৰিছিল আৰু তেখেতে 20 বছৰে ৰাইজৰ কাৰণে কি কৰিলে তাৰ এটাও প্ৰমাণ ৰাইজক দিব নোৱাৰে। আৰু সেইকাৰণে মই যিখিনি ৰিপৰ্ট পাই আছোঁ, য'তেই যায় তেখেতে ৰাইজৰ প্ৰশ্নৰ সন্মুখীন হ'ব লাগিছে যে 20 বছৰ আপুনি কি দিছিল আমাক, এতিয়া কি কৰিব? আৰু এই প্ৰশ্নৰ সন্মুখীন হোৱাৰ কাৰণে তেখেতে আজিকালি অন্ততঃ এইকেইদিনৰ ভিতৰত ৰাইজৰ মাজত সোমাবলৈ সাহস কৰা নাই। সেইকাৰণে আমি ভয় কৰা নাই, খেলক। ডেম'ক্ৰেচি যিহেতু চবৰে খেলাৰ অধিকাৰ আছে। আমি বাধা তেখেত খেলাটো আমি বেয়া পোৱা নাই। আমি আহ্বানেই জনাইছোঁ, আহক, খেলক। যিহেতু গণতন্ত্ৰত হাৰা জিকাটো টকাৰ জোৰত নহয়, গাৰ জোৰেৰেও নহয়, ৰাইজৰ সমৰ্থনৰ ওপৰতে, ৰাইজে কাক বেছি ভাল পায়, কাৰ লগত বেছি। ভাল পাই থাকে, তেনেকুৱা সেইটোৰ ওপৰতে নিৰ্ভৰ কৰে। সেইকাৰণে ৰাইজে নিৰ্বাচন কৰিব, কোন হাৰে কোন জিতে তাৰ উত্তৰটো ৰাইজেহে দিব।